Hello friends, बरायबाय Bodo info YouTube चेनेलाव SSC निफ्राय गोदान अफिशियेल अपडेट बेनो सोरबा GD Constable एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो एबा स्टेटासखौ नोंथांमोना नायदो। दा एग्जाम सेन्टारा बबेयाव जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन। दा बेयाव लिंकआव फैदो, लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव डाइरेक्ट फैबानो जाबाय। बेनिफ्राय स्टेटास एन्ड एडमिट कार्ड नोंथांमोननि GD Constable बे लिंकआव क्लिक हियरआव थुनाय लोगो लोगो साइडआ एसे बिजि मोनगोन, नाथाय नोंथांमोना ट्राइ खालामबाय था अब्लानो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना स्टेटासखौहाय नायनानै लानो हागोन। आरो बेल' नङा, GD Constable गोदान भेकेन्सि नोंथांमोना दायो हमना ला 26,000 भेकेन्सि, नाथाय बिनि अनगायैबो गोदान भेकेन्सि फैगासिनो दङ बे बोसोराव। जों बेखौबो नायगोन अफिशियेल नटिसखौ। दा जाय नोंथांमोना Bodo info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम, डिफेन्सनि बागै आपडेट मोनबाय थागोन। लोगोसे आसाम पुलिसनि रिलिया नोंथांमोनाहाय मेआव जागोन आरो एग्जामा जुलाइआव जागोन। दा जोङो फिन खनसेबाव क्लिक खालामबाय मानोना साइडआ गोबां बिजिमोन। दा फाइनालि फैबाय आरो बेयाव नोंथांमोना फार्स्टआव रेजिस्टार आइडिखौ होदो, बार्थडेखौ होदो, नाथाय बावदोंब्ला नोंथांमोना नामजोंबो नायनो हायो। दा रल नाम्बार गैथ'वा, जों मिथिथ'वा, नाथाय जोङो बार्थडेजों आरो नामजों नायनो हायो। दा बेखायनो बेयाव गोजौआव नोंनि नाम होदो, बार्थडे होदो, बेनिफ्राय क्लिक थुनानै नोंथांमोना एडमिट कार्डनि स्टेटासखौ नायदो। सानब्रै सिगांसो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। अके 4 days सिगां डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोना एग्जाम डेटनि, नाथाय दायो स्टेटासखौहाय नायनो हागोन। दा बे GD Constable एग्जामा 20 फेब्रुवारिनिफ्राय मार्चसिम जागोन। नोंथांमोना एडमिटआव गासैबो डिटेल्सखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय 1/4 नेगेटिभ मार्किं नोंथांमोना थानो हागौ एबा चेक खालामनो जाबाय GD Constable एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन, नोंथांमोना CBT एबा कम्पिउटार बेस्ड टेस्ट जागोन एग्जामा इंलिश आरो हिन्दीजों। दा बेखौथ' मिथिखाबाय, नाथाय एसामिसफोराहाय गावसिनि लेंगुवेजजोंहाय मोनगोन। देन बेनिफ्राय 80 कुइसन बा जुदि 160 मार्क्स नोंथांमोना बेबायदि एग्जामखौ होनो मोनगोन GD Constable 90 मिनिट्स टाइम एबा नोंथांमोना 1.5 घन्टा टाइमिंखौ मोननो हागोन। देन बेनिफ्राय जों नायगोन दायो एग्जाम केलेन्डार, गोदान भेकेन्सि नोंथांमोननि GD Constable आरो लोगोसे SI लेभेलाव आरो MTS साख्रि दङ। दा बेखायनो आं नायबाय डाइरेक्ट GD Constable गाहायाव फैदो। दा जाय नोंथांमोना देग्लाय साख्रि मोना आरोबाव गोदान ट्राइ खालामनो हागोन, बेनो जाबाय 27 आगस्टआव नोंथांमोनाहाय गोदान भेकेन्सि एन्ड एग्जामा डिसेम्बराव जाहैगोन। 50,000नि खाथियाव भेकेन्सिया थानायनि चान्सआ दङ, मानोना पस्टआ गोबां दङ GD Constable डिसेम्बराव एग्जाम जागोन अनलाइन हिसाबै। एन्ड बेनिफ्राय MTSबो दङ, नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो MTS पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेनो जाबाय 7 मेआवहाय नोंथांमोना। एन्ड बेनिफ्राय SIआ 15 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोना दिल्ली पुलिस SI बेनिफ्राय SSC GD नि नोंथांमोना SI लेभेलै नोंथांमोनाहाय सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआव साख्रि मोनगोन। दा नोंथांमोना जायफ्रा 10 पास MTS साख्रि फैगासिनो दङ, नोंथांमोना 7 मे जानाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। दा बेनोमोन SSC निफ्राय गोदान अफिशियेल नटिफिकेसन। बेनिफ्राय एडमिट चेक खालामदो, बेनिफ्राय एग्जामाव नोंथांमोना बयबो मोजां थांदो एन्ड बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय, जाहाथे एग्जाम पास जायो एन्ड बेनिफ्राय SSC GD आव फिजिकेल टेस्ट पास खालामनानै नोंथांमोना साख्रि मोनो।